डेन्जार नुखायोलै माइरिबो एलाय एक्ट्रेस बायदि नुखायो बयखिबो लाबाय मिथिबो नायनांगोनलै बुरिया नुखायो माथो माथो डेन्जार नुखायो हंगारनाय आयु हिन्जावा खारलांसिगोन बायदि मोनखाबाय आङो जाब्बा थफ्ला थफ्लि लाजोब्बाय सेसखासै माबा मा लाजोबखो नै माबा मजा थजा उन्दैनि लाजोब्बाय गैलालै फैफिननाय नंला बायदि मोनबाय आं मानसिखौ दं नाम्बारजों दोनखाहैसिगोन बायदिसो मोनबाय आं ना माबा माबि नायगिरजोबखाबाय लागाव आं बुसखिसिगोन लागाव लांजोबसिगोन बायदि मोनबायलां बेखौ सेसलै जाब्बा नायलाय मा लानोखो मबाइलखौ लाबोबाय दै लागाव कारेन्टबो हरबावबाय थालांसिगोनलै हिन्जावा सेस माने थांमारसिगोन आरो हिन्जावा ना थांसिगोन थाङो फैला अहाय ओमफ्राय खोनादों खोन्थालाय आलासि जाहैसिगोन